So guys, दिनै जोंहा फुङावनो दाउजों माजों जागोन नोङो? हा? दाउजों खुमब्राजों। दाउजों खुमब्राजों फुङावनो दिनै आलासि फैदो। ओमफ्राय साफा खालामगासिनो दा खैथासोआव मोनजायो खिन्थु आं मैया हरावबो ओंखाम जायाखैमोन आंना मैयानि भागोबो दं मा ओंख्रिमोनलाय आंनिया मैयानिया माबासो अमा बेदर ओमफ्राय मामोनथाय आरो बोरमा बेदर होनदोंमोन माथो जादियानो दा जानो नागिरदों आं फार्स्ट जाग्रोना लानि ओमफ्राय बेथ' एसे गोबाव जाखागोन नालाय दा आं डाबुल जानांगौ दिनै ना बिब' मोनानाव थांनानै हांसो बेदर जाना फैनानै मैया आब'मोननाव थांदोंमोन आं बेनिखायनो न'आव जाफैयाखै दा दिनै फुङावनो जादोंसै आरो आंनि मैयानि बाहागोखौ ओमफ्राय आरो दा आरो खेबसे 10ता 11तासो खेबसे जाबावनांगौ ओमफ्राय नों दा साननैसो माने भिडिअ ओंखाराखै हा गावहानो ओंखारनो नागिरबाबो लाफायाखै बेखौ लायानि कारना जाबाय दा साननैसो बिराद गरममोन ना गरमथ' आरो ओमफ्राय गावबा गस्ला गाना लान्थि थाबाय थायो गरमसो ओमफ्राय बोरै भिडिअ लाबाय थानो मालाबा आरो मोनसे फिसा क्लिप लायो सानफ्रामबोथ' लाबाय थानो हाया दा आरो भिडिअफोराव एसे बोरैबा नुयो नालाय ओंखायनो लायाखैमोन आङो दा थान्दा दिन मोनफैबाय दा गोजांनाय सुइटारखौथ' आं दिनै सुखानांसिगोन गरमाव आं गस्ला गाननो हाया ओंखायनो ना गरम आरो ओमफ्राय दा सुइटार सुना होनांसिगोन आं बोथोरा नै बैजाय साइडआव जोंहा ना माइबो ओंखारबाय खोमा नायनायबो जायाखै ससे नायना फैग्रोदों आङो ना हेल' गाइस होनदे हेल' गाइस होन हेल' लोगोफोर होन मा खालामदों जानानै आलासि जानो फै होन So guys, आं दा लांगोनाव थांना फैनि माखासे खामानि दं बेखौ मावना फैग्रोनोसै मा खामानि दं आं बेखौथ' देखायबाय थाला खिन्थु जायखिजाया आं लांगोनाव थांनानै फैग्रोनि आरो ना नोंबो थांगोन नों मा मेथाइ जागोन बुं नों मा मेथाइ जागोन दखान मेथाइ सकेट मा जागोन हा मा पप लाया पप ललिपप दे आं लाबोगोन दा नोंनो आं दा थांबाय थानोसै फै थांनोसै फै मालायनि नै बेफोर माइफोरा बेजाय साइडनि माइफोरा गासैबो ओंखारजोब्बाय जोंहानाबो ओंखारबाय नामाथाय आं दा नायनांगोन बेनिफ्राय लोगोसे आंनि दाखाल बय आंनि मोनसे सिम गोमाना दं जिअ सिमा ओमफ्राय बेखौ दा नागिरबाबो मोनला दा गोबां मानसिफ्रानो नाम्बार दंमोन लोगोफोरनिबो गैलानो रावनिबो गैला नाम्बारानो गैला माने जायबा सिमा गोमादोंमोन आंनि जिअ सिमा बे सिमखौ आङो बर'नो थाखाय डकुमेन्टस नांफिनगौ ओमफ्राय डकुमेन्टसा जाहैबाय सासे मुस्लिमनि माबायदि मुस्लिम जादों होनबाथाय आंनि आगोलनि सिमनि डकुमेन्टसा मुस्लिम मानसिनिसो बे माने सासे लोगोआ आंनि कहिमायाव खामानि मावहैयोमोन ओमफ्राय बेजों मावफानाय सासे मुस्लिमनि सिमखौ बे लाबाय बेनिफ्राय बेना मबाइल गाज्रि जानायनि उनाव बे माने न'आव फैनाय समाव आरो मबाइल गाज्रि जाबायमोन ओमफ्राय गामियाव आं लाबाय नङा आं गुवाहाटियाव लादों गुवाहाटियाव लानानै दा आंनो 7 बोसोरसो सालायबाय खिन्थु दाखालि गोमाना होबायना खिन्थु बे नाम्बारजोंनो आरो बरनफिननोबो आंहा डकुमेन्टस गैला जाहैबाय बेनिसो नांगोन दा मुस्लिमनि बेनिखायनो हाया जाना थाबाय आं दाखालि बावैनिफ्राय भिडिअखौनो होनाय जाथाराखै आङो माने लाइफआव नोङो सर्टकाट नागिरबाथाय जेबो साक्सेस मोना दाखालिनिफ्राय ओरैनो बेकार दंना माने आं सर्टकाट लामा नागिरदोंमोन जानांगौ बेनिखायनो जेबो साक्सेस जायाखै जुदि आं दाखालिनिफ्राय खस्थ' खालामबाय थाबा माबा मोनसे चेनेलावबाबो एसेबाबो इफेक्ट गोलैगौमोन माने एसेबाबो इफेक्ट माने साबसक्राइबारफोर दाहालागै बारायगौमोन आं जुदि भिडिअ होबाय थाबाथाय So guys, दा आङो सफैफिनबाय आं देखायदिया लाङिनाव खामानिफोरा नै बेफोरनो आरो बेफोरखौ लायनायानो खामानिमोन आंना मोसौखौ बहाय बायदों ओरैनो खामानियाथ' जेबो गैखाया खालि दखाननि माल लांलाय लाबोलाय बेबायदिनोसै आरो मा होनबावनो बेयावनो समायाव टाइम मोना मालाबा लायनोबो टाइम मोना मालाबा दस्रा आरो बेरायनाय मानाय जाबाय थायोना ओरैनो जेबो नंला दा आं लाङिनिफ्राय फैनानै मादै मोननाव जों दा नारें जुम्ब्रा लानो फैदों र' बेखायनो खाथियावनो नै हा आंजों समान आंनिफ्राय गाहायावनो जों सोर फैदो इलिजा जिमजिम मिनिस्रां ओइ जाबाय जाम्बा मा जाखालाङो नोंलाय बोरोलाय गोमोन खोमायो बे गोमो खोमाथ' गोमोन ना माथाय ओइ दंसोगारो
नांगोन दै रानि अ फैखादों माथो हे हे लाबु होद एयाव र' दै आं माबा मासो लायो न' ला ना ओइ बोखांनो हाया नामा गारना होनाङा बर'बायनो हो बर'बाय आसिथिं बर'बाय जानायलाय बर'आ थिखांनो हाबाय जुमब्राया खाखांबाय जों थाइनै नैबे थाइसे आरो बे थाइसे लाना थांसै स्कुटि सिङाव सोनि र' दे मासे थ' जाबाय जाबाय जय होन मिनिसां जय होन नोंसोर खारियालाय जय हो लामायाबो जि देन्जार साथाम साब्रै लामाया देन्जारथारलै मिनिसांनो नै लोक्षि मन्दिरा दाखालि बेयाव फुजा जानानै थांखाबाय जोंना रायजोनि गेदेरानो जाहैसै गामिनि स' गाइस जों दा दुब्लियाव फैदों माइ नायनो थाखाय जोंनाथ' माइआ ओंखारजोब्बायना मैयानि खाथि गासा सावनाया मैया खाथि फुजामोन नालाय ओमफ्राय दिनै नै खाथिनिखौनो नागिरदोंसै जों एसेबां गोजानाव थांबाय थाला मानोना हाग्रा दंना बांसिन माइआ माबायदि जादों हा दासो ओंखारहांना दोनै दासो ओंखारदोंना बारा माबायाखैबो ओंखारहांदोंसो साननैसो थानानैसो जाहैगोन नामा ओइ जानायनिखौलाय ओइ ससेनिखौ नायनिखौलाय नायना लाग्रोनो गासैखौबो दाबो दैयानो रानाखै ना माइ हाबाथाय दा हाब्रुसो जासिगोन नामाथाय खिन्थु राननांगौमोन दैया दाहालागै इसेबां दै दं इनि साफा दैयानो गोजा इनि माबा खुनि खाबा ना मोनगोन ना मोना सेन साबा दानो जुदि दैयानो रानाखैबालाय साननैसोनि उनाव मोनसिगोननो नैखिनियाव बारा मोनाखैलै मानोबा ओंखाराखैथ'लाय मानो ओंखाराखैथाय हासार नाङै बालदि हासार नांदोंमोन हासार नाङाखै नामा सारनायफोरा हासार नाङा साना खिन्थु दोबैबाय दे साना गैला हाबबाय दहायनो हाबबाय एसे आगोलाव ओमफ्राय आजिखालि माथो साराय सारिथायावनो सान हाबलाङो साराय सारिथा नङा सारिथायावनो सान हाबो सान गुसुं जालांबाय हर गोलाव बेखिनियाव दासो ओंखारहांना दं नै बारा मोजांबो ओंखारजोबाखैनो गेजेरावहायबो ओंखारदों हासार नांनाय जायगायाव ओंखारदों ना हासार नाङा जायगायाव ओंखारदों थाबनो स' गाइस नोंथांमोना बुंलाय नोंथांमोननिथिंजाय देग्लायनि माइआ बोरै जादों खिन्थु जोंनाथ' देग्लाय बिराद मोजां आगोलाव थांनाय बोसोरनि बै मोनसे बोसोराव ओरैबायदि गाज्रिमोन ना अबस्थाया जोंनि माइनि खिन्थु देग्लाय एसेबाबो मोजां जादों बाराथ' एसेबां गाज्रि जायाखै देग्लाय थिगानो दं दै मोनदोंना गायनाय टाइमाव दैफ्राबो थिगानो दं खिन्थु दैया दासिमहालागै रानाखैना देनां माइ हानायाव ओरैबायदि जागोन जोंनाथ' ओरै मुथिसो हायो माने आखाइ थाइसेयाव हानानै बेयावनो खायो आरो खिन्थु ओरै जाबाना बुहुद खम थांनाय बोसोरसो बिदि जाबदों माने बजा खानायफोरा थांनाय बोसोरसो देग्लायबो खिन्थु बे मुथिसो हानांसिगोन बायदि मोनबाय आङो ना ओरै नङाबा उपाय गैया नोङो हायाना दा जों मोनाबायबो थांबाय थादोंसैथ' नै साना इजाय ओंखारोमोन खिन्थु बिजाय गैला नै एखेसो जादों इजाबो दासो ओंखारना दोननाया दासो ओंखारबाय खिन्थु बेफोरो आजा चलो मासे फै आरो मासे दंबावो साफा मायदांनि गोजा माथामबो वा देन्जार नुखायो माथो लाबो मा जालांगोन ओइ गन्द्रायाव अमा गन्द्रा ना अमा गलार होमबा फै होमबा नों लां बारे थां हेगारना होबाय आं